बाक्सानि सालबारि फरायसालिमायाव रेबगंनि थान्दै कातीन्द्र स्वर्गियारि गोसोखां थुनलाइयारि सावरायमेल लादों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय सालबारि फरायसालिमायाव सालबारि फरायसालिमानि बर' बिफानजों लोगोसे IQACजों जथायै रेबगं थान्दै कातीन्द्र स्वर्गियारि गोसोखां थुनलाइयारि सावरायमेल खुंफुंनाय जादों। बे सावरायमेलावनो फुंबिलिनिफ्राय माखासे मेहेरगोनां हाबाफारिफोर बानजायनायजों सावरायनाय हाबाफारिया जागायो। सावराय मेलावनो गोबां थुनलाइयारि आयदानि फारसे गुन गोनां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। सावराय मेलावनो बाहागो लादों फारियै गाहाय आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमा राजेन्द्र बसुमतारी, जर'खा आलासि महरै सालबारि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो रांसार बान्था मोनगिरि निनगोमा स्वर्गियारि लोगोसे बर' रेबग्रा जथुमनि लाइथुन सुजुगिरि कालीचरण उजिर मोनहा। दिनै सालबारि फरायसालिमा बे फरायसालिमाया रेबगन राजा रेबगन थान्दै कातीन्द्र स्वर्गियारिनि बे थैनाय सानखौ बे फरायसालिनि बड' डिपार्टमेन्टआ जों लोगोसे फरायसालिनि गासै डिपार्टमेन्टआ लोगो नांफानानै बिथांनि जिउ जारिमिननि सायाव एबा बिथांनि मावलांनाय गासै हाबाफारिनि सायाव मोनसे सावरायमेल खुंदों आरो बे सावरायमेलाव आं दिनै गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। आं सानदोंदि कातीन्द्र स्वर्गियारि बायदि जोंनि बर' हारिनि सासे गोख्रों थुनलाइगिरि, बे थुनलाइगिरिखौ जोङो जोंनि बर' हारि एबा कलेज लेभेलाव बिथांखौ जों जुगामियै जों फोथांना दोननो हायोबा जोंनि बर' रायजो राजानि थाखाय एबा बिथांनि बे मावलांनाय हाबाफारिनि सायाव बयबो मिथिगोन आरो बेनि थाखाय बिथांमोना दिनै बे कलेजनि गासै बिबानगिरिया एबा फरायसा फरायसुलि लोगो नांलायनानै बे हाबाफोरखौ खुंफुंनायाव जोबोद समायना जादों आरो बेनि थाखायनो आङो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबि गिबियावनो साबायखर हरग्रोबाय। दा कातीन्द्र स्वर्गियारिया जाहैबाय बे सालबारि ओनसोलनि गंसे गरिब न'खरनि सासे सुबुंमोन। बे माखासे खैदां खैफोदनि गेजेरजों गावनि जिथु जिउ जारिमिन एबा न'खरखौ बे दैदेनलांनो गोनां जादोंमोन। बेनि गेजेरजोंबाबो बिथाङा बर' हारिनि थैनाय थांनाय हारिनि जौगानाय बर' थुनलाइखौ जौगानायनि खामानियाव मुखुबै थानानै थुनलाइ सोरजिलांदों आरो बेनि थाखाय जोङो साबायखर बावदों आरो बिनि बे सोरजिथायनि गेजेरजोंनो बिथाङा बर' थुनलाइ आफादा बोसोरफ्रोमबो होबाय थानाय समेश्वरी ब्रह्म थुनलाइयारि बान्था, बे बान्थाखौबो बिथाङा मोननो हादोंमोन गावनि सुंद' सल' सोरजि हंला पण्डित मुंनि गांसे सल'नि सायाव। आरो बेनि उनावनो बिथाङा जेब्ला बर' रावा 8th सिडुलाव हाबबाय, 8th सिडुलाव हाबनायनि उननिफ्राय 2004आव साहित्य एकाडेमिनिफ्राय एफिलिएसन मोननायनि उननिफ्राय बर'फोरनि गेजेराव थुनलाइ सोरजिनायनि थाखाय एबा थुनलाइगिरिफोरनि फारसे नोजोर बोनानै साहित्य एकाडेमिया बान्था होबोबाय थादों। बे लेखा 2005 मायथाइयाव फार्स्ट डक्टर मंगल सिं हाज'वारि सारा मोननो हादों आरो बे नैथियाव जोंनि बे कातीन्द्र स्वर्गियारि बिथाङानो मोननो हादों। 2006 मायथाइयाव गावनि सोरजिनाय सान मोखांनि लामा मुंनि गांसे सल'मानि गेजेरजों। दा बेनि थाखाय जोङो बर' थुनलाइ आफाद आरो बर' रायजोआ जोङो गोग्गानाय मोनदों। मानो होननानै बुंबा जोंनि सालबारि ओनसोलजों लोगोसे बाक्सा जिल्लानि गिबि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि सासे सुबुं हिसाबै जोङो सालबारि ओनसोल आरो बाक्सा जिल्लानि गासै सुबुंफोरा बेखौ लानानै जोङो गोग्गानाय मोनदों। दा बे सासे गोख्रों थुनलाइगिरि, बे गोख्रों थुनलाइगिरिया दिनै थैना थांबायब्लाबो बिथांनि सोरजिनाय, बिथांनि जिथु मावदिन्थि बे जोंनि थाखाय अराय जुगामि आरो बे जुगामिथिखौ लाखिनो थाखायनो दिनै सालबारि कलेजनि बर' बिफानजों लोगोसे गासैबो डिपार्टमेन्टआनो जयै लोगो नांलायनानै बिथांनि बे थैनाय सानखौ बोसोरफ्रोमबो खुंलांबाय थानो थाखाय बिथांमोना थांखि लादों आरो बे थांखि लानायखौ मोनथिनानै आङो बर' थुनलाइ आफादनि सासे सोद्रोमा हिसाबै आरो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सासे बारग' नेहाथारि हिसाबै आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावदों आरो इयुनाव बे हाबाफारिया बिथांमोना लानाय हाबाफारिया निगासै जोरथाय जाबाय होननानै आं मिजिंथिदों। गोजोन्थों। दिनै
सालबारि फरायसालिमानि बर' बिफाननि बानजायनायाव लोगोसे सालबारि फरायसालिमानिनो IQOCनि हेफाजाबाव रेबगन थान्दै कातिन्द्र सरगियारि बिथांनि सेथि खेबनि थाखाय गोसोखांथि सान मोनसे फालिनाय जायो आरो बेखौ जोङो देग्लाय जोंनि फरायसालिमायाव गिबि खेबनि थाखाय फालिनाय जादों आरो बे फालिथायखौ जोङो देग्लायल' नङा इयुनावबो थामहिनबा बोसोरफ्रामबो जोङो फालिलांबाय थानो थाखाय मोनसे गरन्था लादों। देग्लाय जोङो गिबि खेब हिसाबै सावरायमेल मोनसेजों जोङो देग्लाय फोजोबदों नाथाय फैगौ बोसोरफोरनिफ्राय जोङो फरायसा फरायसुलिनि गेजेराव थुनलाइयारि बादायलायनायबो जोङो लानो सानदों। लोगोसे हायोब्ला जोंनि बे बिटिआर ओनसोलनि गासै कलेजखौ लिंहरनानै कलेजफोरनि गेजेरावबो बादायलायनाय खुंनायनि मोनसे गरन्थाखौबो जोङो सानगासिनो दङ। जोङो कातिन्द्र सरगियारि बिथांनि जिथु गोसोखांथि बे थैनाय सानखौ फालिनायनि गुबै जाहोनानो जादों जे कातिन्द्र सरगियारि बिथांमोन बायदि जोंनि बर'नि जायफोर गेदेमा सुबुं जोंहा गोबां गेदेमा सुबुं दङ। जोंनि बर' हारिनि मोनसे आखुआ जाबाय जे जोङो जोंनि बिर जोहोलाव गेदेमा सुबुंफोरखौ साफा जोङो बावलांनो हमदों। दा बेयो जोंनि हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। जोंनि बे गेदेमा सुबुंफोरनि मावनाय बिसोरनि दांनाय बिसोरनि बिहोमाखौ जुदि जों अरायबो गोसोखांनो जुदि रोङाब्ला बिसोरखौ सम जुदि जोङो जोंनि गेजेराव बिसोरनि सान्थौखौ जुदि जोङो फरायसा फरायसुलिनि गेजेराव इयुन जोलैनि गेजेराव जुदि जों सोनानै होनो हायाब्ला जोंनि जाथिया आन्दायनांगोन। बेखायनो बेबायदि गेदेमा सुबुं जेरैहाय जोंनि गेजेराव थानाय जोंनि बे सालबारियाव जोनोम मोननाय लोगोसे गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय साहित्य एकाडेमि बान्था मोननाय बिथांबायदि सुबुंखौ सुबुंनि जिथु सानस्रि बे सानस्रिखौ जाहाथे जोंनि इयुन जोलैया सोलोंनो हायो आरो हारिनि जिथु जौगानाय बे जौगानायाव बिथांमोना बिहोमा होनो हायो। बेखायनो जोङो गेदेमा सुबुंखौ गोसोखांनाय जा हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो बिथांनि जिथु दिनैनि फालिनाय बे फालिनायखौ जोङो खुंनाय जादों। फुंनि समाव जोंनि फरायसालिनि जि फिरफिला बे फिरफिलाखौ जोंनि फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगत चन्द्र बसुमतारी बिथाङा बिरहोदोंमोन। लोगोसे बिनि उनावनो जोंहा फारौ उरायनाय मोनसे हाबाफारि दंमोन। बे फारौखौ जोंनि ओनसोलनि जोंनि बर' ओनसोल जोंनि दुलाराय बुहुमनि जिथु गोजोन थासारि बे गोजोन थासारिखौ हास्थायनानै जोङो गुफुर फारौ जरासे जोङो बिरहोदोंमोन आरो लोगोसे बेनि उनावनो जोंहा कातिन्द्र सरगियारिनि जिथु मुसुखा बे मुसुखायाव जोङो गोथै सि बावनाय बे हाबाफारिखौ जों मावफुंदों आरो बेनि उनाव थोंजोङै जोंहा बे अडिट'रियाम हलाव थांनानै जों गाहाय आलासि लोगोसे जर'खा आलासि बिथांमोननि नुजाथियाव जोंनि जिथु फरायसा फरायसुलि बिसोरनि गेजेराव बिथांनि सानस्रिखौ सावरायदों। लोगोसे थुनलाइयारि जाहाथे जोंनि फरायसा फरायसुलिया बिहोमा होनो हायो बेखौबो बिथांमोनखौ खावलायनाय जादों। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशेल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।